नोंथांमोनखौ गासिखौबो आं इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय जों दा खाग्राबारि मोनफैबाय जायफ्रा खाथिनि दा नायनो फैलायलायलो जोंखौ दिनै लोगो मोनगोन दिनै फार्स्ट नाइट जोंनाव खाग्राबारियावहाय सासे मानसि जोंखौ आलासि जानो लिंहरदों आरो साहा लोंनोहाय थांना फैनोसै जोङो आंजों थाफानाय आगै सिंगार आं आरो दादामोन खानैसो जों सानैल' थांनो बोरैबा मोनो नालाय लांफानोसै आरो बेटारि गारि थिनहरनो नागिरदों जों थांनोसै बेजोंनो नायलांबाय थादो आं सोरनाव थांनो नागिरदों दा नुखागोन मिथिखागौ नोंथांमोना बहुतआनो सिनायखायो आं दा बुंथ'ला दा नायलांदो आंनि भिडिअनि गेजेरजों आं सोरनाव थांगोन जों खाग्राबारि गेस्ट हाउसाव दं आरोना बिदिथ' रुमा एक्सट्रा जायोमोन खिन्थु एबार खनसेयावहाय जोङो मोनथाम रुम दं बेयावनो आंनि आप्पा आमफुलिनि आरो एक्टरमोननि आरो एक्टरजों सासे थाफाखायो नालाय आदा माइकेल होननाय बिसोर सानै थायो पाम्पुलियाबो हारसिं थायो आंजों आरो आबि सासे थायो सिख्लाफोराबो खाथि खाथि आं देखायनि आंनि रुमखौहाय आरो बिसिनि रुमखौबो नायलांदो नैबे आंनि रुम जानला मोनला जाजोबना दं ओरैनो फानज्रायना दोनथ'दों बे फुरा आलाय सिलाय जाजोबना दं ओमफ्राय बे मोनसे रुमानो आब'नि आब'आ मोनफैथ'वाखै बेयाव सिजोल बानायगासिनो दं बिसोर दादामोन जोंखौ सामलायग्रा ओमफ्राय नैबे एक्टरनि रुम बेहाय अफिसावहाय सिख्लाफोर गोजा मोसाग्रा साब्बाया थायो आरो नैबे थिं खोनायानो जोंनि सजाग्रा आरो दा मोनायाव नुसिगोन नोंथांमोना खाथि एबार मोजां नांदों ओमफ्राय बेयाव ओरैनो जिरायना दंजोबो आरो गासिबो जों बेलेगाव थांनो नागिरदों नालाय ज' जाजोबदों ओइ आसोला सिफुं दामो नै गिटार दामो बे सामलायगिरिया दा सिंगार आगै थ' नायलांबाय थादो नोंथांमोना औ ओइ नायदो आं सोरनाव फैदों दे हाय होन बिसिनावनो फैदों आरो ना फैला मानो फैगोन आदा माइकेल मोना थोद फैया जायो नामा फैयो मोनफैबाय जोंहा आगैमोनाव एसे गोजानसो जायो सानदोंमोन